जोंनि लामाजों बबेयाव थांनो आंनो खोन्थानाय बुरखायनो One, two, three, go. Music. जोंनि लामाजों बबेयाव थांनो आंनो खोन्थानाय समान जायाखै खेबनैल'सो खेबथाम बानायदों बिसोरो मोनसे बारनांगौ नों बारनानै थाथेरनांगौ जाबाय एक्सट्रा फैदों नालाय जागोन आरोखि जागोन बुस्थुआ ना नों जागोन ना जागोन एक्सट्रा दे मिउजिक दे हा दे इनफेन्ट जागोन मिजिं मिजिं एसे मोजां खालाम उनावसो बागदावब्रा सिगां जाद्रायदों ओइथिंसो दा सिख्लानावसो नायनांगौ गाहायाव हे मोनसेयानो जि गोबाव जाखायो मोननैल'सो थांदों दाबो स' बेनो बेसे गोबाव जाबाय जाबाय मिजिंना सिगां जाद्रायदों
दासो जादों मोदोमाव सौदावबाबो जायोलै जेबो नङा मोदोमाव सौदावसाबाबो एसे रागा जोंनाय सिस्टेम खालाम मिजिं नोंना सिगां जाद्रायदोंलै सिगां जाद्रायदों नोंनिया ओमफ्राय आरो स्पिडबो जादों नोंनिया ओं एसे लेजि एसे माबा मिउजिकखौ खोनासं जाबाय नों समाव लेजि जायो समाव फास्ट जायो गंनांगौ खाफालाव फोनांस्रा नों बिनिफ्राय थाबोबाय थाखानांगोन मिथिबाय माने ना होमबा औ नोंबो थाबाय थाखा औ नावना थाबाय थानांगोन ओमफ्राय बेयाव ग्रोब मिलायफैनांगौ नङा थाखानो मोना नोङो बे थाबायबो आदा फिथर नङाबा मिलायहैनाय नङाना दे थाबायजों दे लासै लासै थाबायलां एडभान्स जाद्रायबाय मिउजिकजों मिलाय दे र' जायाखै मिजिं नुनाया जायाखै मिजिंना मिलाय एसे
जोंनि लामाजों बबेयाव थांनो आंनो बरिया जादों नामा